खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। बैसागु बोथोरा सफैहां ना। बेखायनो बोथोराबो अखायाबो हाजेनहांबाय। बोसोरसेनि आबाद मावनो थाखाय बेबाराव खाबु होगोनदां, मोजाङै आबाद मावनो होगोन जाय आबादारि बिसोरनो थाखाय। बाथ्राया जाहैबाय अदालगुरिनि सन्जय स्वर्गियारि UPPL खौ नागारनानै दाना VPI ना बावहायसो ग्रोब टिकेट लाहैलायलायबाय बिथाङा। माब्ला जइन जाब्रबखो UPPL आ ओंखायनोथ' बिनो बै समावनो बोरै जेबो EMTM होथाराखैमोन। माबायदि VPI आव थांखोथाय, अबसे राजखान्थि बेखौ रावबो हमनो हाया। राजखान्थिनि बाथ्राफोरखौ मालाबा प्रमद बर'खौनो केस होब्रबनाय, माब्लाबा एसे पकेटआ खालि जाब्लाथाय बायदि रोखोम बुंनाय, पकेटआ गरम जाबाथाय माने स्रि जालाय बेफोरबायदि जानानै थादों सन्जय स्वर्गियारि। माने बिनिया दा अस्तित्वआनो गैला। आवगोलबो बिदिनो बियो एसे सर्ट टेम्पारा बारा, मोनसे गरम मानसि ना गरमबाबो खायफानि गरमा बेलेग रोखोमनि गरम, खिन्थु बिनिया एसे गरमा बेलेग आलदालाय बिनि गरमा। माने बिदिखौ सर्ट टेम्पार होननानै बुङो। माने मोनसे जायगायाव स्थायिनो थानो रोङि पलिटिसियान नङालै बिबो सावगारिखौ एसे नायब्ला एसे थाल मोनगोन मोननाया। आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय नैबे मोनसे सावगारि। बेबो फार्स्टआव अबसे आं बे सुबुंजों, बे बेक्तिजों सावगारि होना दोननानै इयुथनि माबा मोनसे बिबान होना दोनदोंदां UPPL नि एन दानसोरां गसाइगावनि मालागुरिनि बियो मोजाङै सिनायो आङो। ओमफ्राय बिबोथ' दा राजखान्थियाव अबसे बिबो एबाराव दासो हाबजेनदों। मावनो हागौ एसे मोजाङैनो खामानिखौ एसे मोजां मावो, खिन्थु माइ गायनाय आबादखौ बिराद मोजां गोरोंलाय बियो गुबुन मोनसेयाव बारा नङाब्लाबो माइ गायनाय मोनसे आबादखौ बिराद मोजां गोरों बियो गुबुनखौ रोङाब्लाबो खिन्थु माइ गायनाय आबादखौ मोजां हायो बियो। बांलादेशआवहाय लोगो मोनलायनाय दानसोरां दिलरन्जन नार्जारि, बिथांनो जेब्ला NDFBआ सिजफायाराव दंमोन बा डिसबेन्ड जाबायमोन। डिसबेन्ड जाखांनानै BPFनाव टिकेट बिहैदोंमोन। मोननै बियाबाव टिकेट होदोंमोन BPFआ बै समाव। खोनानो मोननायाव एन दानसोरां बिथांनोबो होदों जमदुवार समस्तियाव। बै समावनो बियो टिकेटखौ सोरनोबा फानदोंनो, टिकेट फानदों बियो एन दानसोराङा। ओमफ्राय आरो सासेनो गुबुन बेक्तिनो हाग्रामा महिलारिया, BPFनि चिफ हाग्रामा महिलारिया स्करपिय' बायनानै हरदों सोरनोबा RTI होबा थल्ल' ओंखारगोन बेफोरबो खालामबा। दानसोराङाबो फानदों, टिकेट होदोंमोन, फानदों बेखौ। जेब्ला BTC एकर्ड जानानै BTC लायनो BTR एकर्ड जादोंमोन ना, सान्ति सुक्ति, बे समाव BPF दोलोनिनो चिफ हाग्रामा महिलारिया सारआ बिनो माबा होदोंमोन, टिकेटबो होदोंमन जमदुवार समस्तियाव गेलेथों होननानै। खिन्थु बिनि उनावबो जमदुवार समस्तिनि टिकेटखौ एन दानसोराङा फानदों। खिन्थु मुखे खोनादों दे, खिन्थु बेखौबो खुगासो खोनादों जोङो, नुथाराखै, मोनथिथाराखै।
खुगा खोनानाय खोथाखौ आंबो एसे थानो हायिलाय नै ज्राम होफ्लांगारबायलाय। दानसोराङा मावदों आफादाव बिराद दुखु दाहा खस्थ' लादों एके बेटस जोङो। बियो 99 बांलादेशआव थिनहरजादों बिबो। बे टिपकाय जों मंलाजरा, काजिगाव, बासबारि, लालमाटि, टिपकाय, दुलिगाव सुलिगाव माबा माबि सांबान्दा थांबान्दा माबा माबि गामिजों थाबोजोबनाय। बेनिफ्राय बियो बै समाव लाइजाम लांलाय लाबोलाय गसाइगावआव आरोखि बेफोरबायदि। खारन बेखिनि हाग्राखौ लामाखौ मोनथिगौमोन नालाय बे हिसाबाव थांलाय फैलाय खालामोमोन। बिनि उनाव बांलादेशआव बियो जों आंनि सिगां थांदों बियो 99 थांदों बिसोरो। आं 2000 थांदों आं हजोंहाय बांलादेशआव। लास्ट 2000 लास्ट डिसेम्बरावहाय 2001 हाबहांमोन आरोखि। 2001 जानुवारिखौबो आङो मेघालयआव ख्रिस्टमास टिसमास गोदान बोसोर जानानै आरामनो बांलादेशआव आंबो थांदों। बिनि उनाव 9 मास केम्पआव थानानै आरो मयमनसिं डिस्ट्रिक्टआव थाफैफिनदों। बावहायबो ग्राव एन दानसोरांखौ लोगो मोनलायबावदों। आरो बावहायबो आफादाबो ओरै जाब्रा जुब्रा माबा माबि गरम मस्ला आसामनि मस्लानो बिटिसिनि मस्लानो बांलादेशनि मस्ला होनानै 12 मसल माबा माबि जालांबाय। ढाकायाव आरो बेखौबो लोगो मोनलायबाय। मान्थलि लोगो मोनोमोन बे आरोखि। खिन्थु बियो माइ गायनायखौ बिराद मोजां गोरों आरोखि बे आरो बाथ्राया। माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिनाय थाखाबाय। थ' जिखियानो जाया मानो एन दानसोराङा बेनि सोमोन्दै बारा बुंथ'वा। माइखौ मोजां गायनो गोरों आं बेखिनिखौ बुंबाय। आरो गोनां जायोब्ला उनाव आरो लाबोबावगोन बे बाथ्राया आरोखि। बिथाङाथ' इउनाइटेड फरामनि एक्स एनडिपिनि मोनसे बिबान गोनांमोन। आरो लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय बोरैबा एरखेलायनानै माबायाव ग्रोब एक्स एनडिएफबि वाइल्डफायार एस'सिएशननि माबा मोनसे बिबानानो लाहैलायबाय। थाङै थुङै दा इउपिपिएलनि इयुथफोरनि माबा मोनसे बिबान गिदिर होलायबाय। गावथ' लायाखै गाव लाया खिन्थु होदोंसो इउपिपिएलआ बिराद मोजांखौनो मावदों। होनायखौ आं मेगन सायाखै मोजां जाथों मोजां मावथों बे आरोखि। बिथांमोना बुंदोंमोन एनडिएफबिनि केसखौ जोंनो फोजोबसिगोन। थैनोबो फोजोबनो हाया बिसोरो बे आरो बाथ्राया। गोरोन्थि जादोंब्ला गासैनियावबो क्षमा बा निमाहा बिनानै आंनि बेखिनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।